मुलुगनां सानाव नुजाथि फैनानै आंखौ बिबुंथि फंनैसो लाखिनो जोबोद जोबोद साबायखर बावनाय थाबाय बिथांमोननिसिम। दिनै आं बेखौनो बुंनो सानदोंदि गुबुन बोसोरफोरनि बायदिबो देग्लायनि बोसोरावबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बालिपारा दख'रायाव बे 8 मार्च एबा आइजो मुलुगनां सानखौ फालिदों। बिथांमोना बेयाव जों बाहागो लाफानो मोननानै जोबोद गोजोननाय थादों, गोजोननाय। बिदिनो बिथांमोना आइजोफोरनि सायाव गोबां बोसोरनिफ्रायनो आइजो जौगानाय आरो आइजोनि सोलोंथाइ बेफोरखौ लानानै बहुद बोसोरनिफ्रायनो बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामबोबाय थादों। थ' बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होबाय जोङो। बर' समाजाव जों बिथांमोननि सापर्ट मोननानैथ' जथेस्थ' दावगानो हादों। दिनैसिम आइजोफोरा गेलेनाय होन बा मोसानाय बा मोनफ्रोमबो हाबाफारि बिथिङाव आइजोफ्रा हौवासाफोरजों समान समान आग बारायनायखौ दावगानायखौ जों नुनो मोनबाय थादों। आरो जों जथेस्थ' नाजाबाय थागोन इयुनावबो जाहाथे जोंनि इयुन जेनेरेसनफ्राबो आइजोफ्रा हौवासाफोरजों समान समान आखाइ हमनानै गोजौआव दावगालांनो हायो, जों बेखौ आसा खालामो। बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंनि रांखावरिनिबो प्रब्लेम आरो फारसेथिंजाय उन्दै बैसोआव हाबा जानाय। बिनि थाखायनो जेब्ला उन्दै बैसोआव हाबा जानानै न'खराव रायजो संसार जानायाव केलेंखारि जायो, नै बिनि थाखाय रांखावरि असुबिदानि थाखाय जोंनि हौवाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावहैनो थांनाय जायो। थिग बेयाव थांनानै आरो माखासे हिन्जावफ्रा जायफोर हिन्जाव आइजोफ्रा जोंनि आइजोफ्रा गावबागाव हौवाफोरनाव दामि दामि मबाइल नांगौ, ओरै थोरै नांगौ, नङाब्ला नोंनि न'खरखौ गारगोन उमुख थुमुख बहुद बुङो। थिग बेबायदि हुमखि होनायाव हौवाफ्राबो न'खरखौ गालांजानो गिनानै दामि दामि मबाइल बायना हरगोन। थिग बेबायदि नेट इउस खालामनाय अनेक माबा फेसबुक गेलेनाय नैबेयाव गुबुन सेंग्राफोरनि महर गुबुन सेंग्राफोरनि अनेक अनेक माबा फैनानै थ' बे जोंनि दानि मुगानि हिन्जावफ्रा बैफोरजों लोब्बा लाफानानैनो बे जाय जोंनि गावबागाव न'खर सिफायनाय बा गुबुन हौवाजों थांनाय हाबाफारिफ्रा गुबै जाहोना बेनो। आरो दिनैनि मुगायाव जोङो सबसे गावनि गथ'खौ जुदि मोजां जाजानो लुबैयोबा गिबियावनो बिमाया बिफायानो गारजेनानो सांग्रां जाग्रोनांगोन जे आंनि गथ'आ खैथायाव फरायसालियाव थांदोंमोन आरो खैथायाव नुजाफैखो आरो न'आव फैनानै बे मा खालामदों, बहा थांदों, बेखौ नोजोर होनांगौआ जोंनि गारजेननि खुब गोनां हाबाफारि। बेफोरो जुदि गारजेना थिग नङाब्ला जोंनि गथ' गथायखौ जों माब्लाबाबो गोजौ थाखोआव दावगाहोनो हानाय नङा। आरो আজি এই আন্তৰ্জাতিক নাৰী দিৱস অল বড়ো ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্টে যিটো আয়োজন কৰিছে, ইয়াতে অংশগ্ৰহণ কৰি বহুত ভাল লাগিছে। সকলো মহিলা ইয়াতে আহিছে আৰু নাৰীৰ যিখিনি স্বাৱলম্বিতা আৰু আত্মসন্মানৰ বিষয়ে যি আলোচনা হৈছে, নাৰী দিৱসটো উদযাপন কৰিছে, ইয়াতে অংশগ্ৰহণ কৰি বহুত ভাল লাগিছে। এই যিটো নাৰী আছে তাৰ ওপৰত যিটো নাৰীৰ ওপৰত অত্যাচাৰ হয়, অন্যায় হয়, সেইটোৰ বিষয়ে আইন আছে, কিন্তু আইনৰ ওচৰত আমাৰ মহিলাসকল নাযায়, ঘৰতে সহ্য কৰি থাকে। তো অকলে কৰিব নোৱাৰে, কিন্তু গোটেই মহিলাই লগ লাগি সেই আইনৰ সহায় লৈ আমি সেইবোৰ আমি কৰিব পাৰোঁ। যদি শিক্ষাৰ ফালে চোৱা যায়, পুৰুষ আৰু মহিলাৰ মাজত যদি আমি চাওঁ, মহিলাই মানে কম হেৰি পায়, সুবিধা নাপায়। পুৰুষক প্ৰথমতে বেছি সুবিধা দিয়ে। ঘৰখনত যদি চাওঁ আমি পুৰুষ আৰু মহিলা, ল'ৰাটোক প্ৰথমতে ভাল স্কুলত পঢ়ায়, কিন্তু ছোৱালীজনীক গাঁৱৰে স্কুলত পঢ়ায়। সেইটো আমাৰ তেনেকুৱা আছে। কিন্তু বৰ্তমান মানুহে বুজি উঠিছে। কিন্তু এতিয়া যদি আমি চাওঁ, মহিলাসকলো বহুত আগবাঢ়ি গৈছে পঢ়া শুনাত আৰু বহুত মহিলা ওলাই আহিছে পঢ়িবৰ কাৰণে। আৰু যদি ৰিজাল্ট চাই পুৰুষ আৰু মহিলাৰ, কিন্তু মহিলাই ৰিজাল্ট ভাল কৰি আছে। গাইড দিব লাগে নিজৰ ল'ৰা ছোৱালীক কেনেকৈ গাইড কৰিব লাগে, কি ক'ব মা দেউতা? নিজৰ ল'ৰা ছোৱালী বা গাঁওখনত আমি যিবিলাক আমাৰ মাক হয়, ঘৰত দায়িত্ব আছে যে নিজৰ ল'ৰা ছোৱালী কি কৰি আছে সেইটো আমি চকু দিব লাগে, নহ'লে বেয়াৰ দিশত ঢাল খায়। ক'ত কাৰ লগত লগ হৈছে, ক'ত গৈছে, সেইটো আমাৰ চকু দিয়া কৰ্তব্য। আজি যিহেতু মানুহসকল চব মহিলাসকল গোট খাইছে, সেইটোতো তোমাৰ এটা পজিটিভ চাইন ন। আহি থকা দিনতো যদি কিবা সংগ্ৰাম আছে, মানুহে এনেকে কৰিব, সদায় যুদ্ধ কৰি যাব, এদিন হ'লেওতো ছাকচেছ হ'ব, নহয় জানো? সেইটোৱে। যিহেতু অপৰাধ হয়, তাৰ শাস্তি সময়ে সময়ে পাব আৰু তেওঁলোকৰ যিসকল চাফাৰাৰ হয়, তেওঁলোকৰ অসমীয়াত, ইংলিছত যোনটো কয় ৰিহেবিলিটেশ্যন, সেইটো আমি।